आंनो माबा बुस्थुसो नांगौमोन। मा बुस्थु नांगौ आइ? दे बुंलाय। माबा आफा आंनो स्टेफ्रिसो नांगौमोन। स्टेफ्रि? हाब बेबा मा बुस्थुलै जाग्रा ना माखौ बिखो? हा बबाव मोनो आइ? फार्मासि गालामालफ्रावनो मोनो आफा। र' आइ बिदिब्ला आं लायनो दै। ओइ फंबाय, मा नांगौ आदै? माबा स्टेफ्रि ना माबा होनदोंलै, दं नामाब्रा? हाब सोरनो नांगौब्रा आदै? सोरनो गानहोनो? जाबाय दानाबा मा होननानै खिन्थाबावनांगौलै आंलाय। होद मानोब्रा बेखौलाय, दंबा हरदोल'। मा साइज? होद मानसिया हायथुथु गुफुर गावदोंलै, हरदोल' दे। नङालै आं मानसिनि महरखौ होनाखै, मा साइजखौ नांगौ बेखौसो होनदां। है जायखिया आन्दाज खालामनानै हरदोल'लै, सुनायनानै उनाव सोलायफैफिनसै नांगौब्ला हामाब्ला। न हा बेसेथो बेलाय? 40 थाखा। ए 40 थाखाल'? 40 थाखाल'थारलै आबौ सेंग्रा। है प्लास्टिक हरलै। जागोन जागोन, नैलै प्लास्टिकआबो बोरायसो। है जायो। आदैयाबो दाना बिहामजोनि स्टेफ्रि बायग्रासो जाबाय नामाब्रा? बिहामजोआइ, अ बिहामजोआइ, नै लाबोबायमोन आङो। अ बिहामजोआइ। र' थांगौ आफा। नै आइ लाबोबाय आं। मा जिनिस ओंखारो, गोदोथ' नंखुनजो मोना बेफोरखौ बाहायफेरनोनो मोनाखैमोन, जिस्रि गिजिफोरजोंनो सोलियोमोन।